बेलायनो दुखुनि बिसिङै जों दिनै अर फाइस पाइजा सिनि कालादे पावो सिनि थै थांजानाय सिनि बरं गोनां दाथुक बादल त्रिपुरा बिन नुखुंगो जों फाइस पाइजा नायदि जों सब समयनो नायो सिनि त्रिपुरा सरक जास्टिस मानानि बागै but this is really very unfortunate tabuk jeo kahini je singor phaikna maka tabuk joto त्रिपुरा haste gonang lilakja जों jeo kahini hake buni sei belaino solia buino je law and order maintain khainai je law and order tui tongnai je police jangai ro across the world sini sara bisho police okse joto law and order maintain khainai ro ini singobono praman mangkha je त्रिपुरा wo law and order त्रिपुरा sani thani kunu kurei aboni boina sungnuka monu bazaro sini त्रिपुरा sa takuk sini thei thangdani badal त्रिपुरा lokabo dawai bujaka tokjaka bwtharjaka tabuk bini nukhungo jrai chikon mak tham tong haisi salbrum brum bo aji hanke bas masa enor nukhana ani kulogo bini nok belaino condition hamya aboni boina sunaidi sung त्रिपुरा sarok je furpano sung justice ni bagai chiri khoklayo sini kabangma media o tongai sini त्रिपुरा sarok bahaino buchi awine kabangma haino ulta pulta comment na simi chuklayo কিন্তু গ্রাউন্ড লেভেলে ফাইयै त्रिपुरा सानि कक सानो बाके जतन जिरो हाइसे पॉलिटिकल एटलिस्ट ओ जरावो राजनीति फायदा नानै बाके सिङरो फाया जों त्रिपुरा मोथा वाइटिएफ टिडब्ल्यूएफ टिआइएसएफ त्रिपुरा सानि कक साइ फायो आबन बायने त्रिपुरा सर जेकुनो दुख बिरमानों पुरु जों त्रिपुरा सानि जों सामो जों बाजाव हाइसे यस जेफ्रो जसमानों तंथं बो त्रिपुरा दाङै तं रियां दां तं जमातिया दां तं कलै दां तं मुरासिं दां तं जों आबनाया जों नायो त्रिपुरा सा बंश त्रिपुरा सा जेफोरखनो जों अ हाव कप्लायनि तंगै जों जास्टिस माने जों आबो नायो हाइसे दिनै आं मिडिया बसकांगो जों प्रुफ खायनाय सानानि मुचुंगो जों जे सिनि थै थांनानै बादल त्रिपुरा सक्सेसक इंट्रोगेशन इन्वेस्टिगेट खायै बनो जास्टिस रुबै बिनि नगनु खुंगो गभर्नमेंट अफ त्रिपुरा चुबानानि इंथों कारण बिनि बसामाक थाम बरि जतनो करताम इवन तेबो खादुनानि को बिनि सरायरो ताबु क्लास 6 7 8 पढितों ताबु पॉइंट रेशन कार्ड बुमुं कायाखो डिस्क्रिमिनेशन त्रिपुरा सरनो तयै आबो संकुनो दिरमन सयज खेगला आबन बैन आं साननि मुचुंगो त्रिपुरा हास्तेनि जत त्रिपुरा सर नों बीजेपी दाखाय सीपीएम दाखाय कांग्रेस दाखाय आनिनि पार्टी आबनिनि सारा बस या हासि फियाबा निनि दफा त्रिपुरा संका साब्रुमब्रुम निनि लगियो तंनाय अ त्रिपुरा सम थांजाना बै त्रिपुरा सन लगिरदि आं आबन कयनानि मुचुंगो हाइनो एरें नों ताबुक और सिनी बरक बनो ताबु राबर स्क्रैप खगोनि बुइ बथाजने आबो कोनो दिन लो कक साया सिकंनि जुदिनो बजुदिनो खंगानि बजुदिनो हंके कोर्ट टंगो हाई कोर्ट टंगो कोर्ट तलाङै बनो ताम साजारने आबो बस देसा केनायसि किन्तु बिंगे पुलिस सब इंस्पेक्टर सिनी प्रेमजीत दास बो बाइके आरो बुइमान खाबो बाइके आरो रोड बाइ बुइमान खा पुलिस अंगो बिनि लकाबो तलाङै बाइके पुलिस कांस्टेबल बनो रोड बाइ बुइमान खा बाइके बनो काचरे मानखा बो टेररिस्ट याबले बो उग्रवादी बो बलम बरो याबले बो साधारण तो हयते बिनि नगो चुगेन बै बो राबर स्क्रिप्ट खंनानि पान नांखाना आसु बाय बनो हाके बुइ बथानानि आबो कोनो दिन सयज खायमिया आं सानानि मुचुंगो सिनि त्रिपुरा सरनो बाहायनो ता पगदि सिनि थै थांजानाय बिश्वजित देवरमा पानि सगर पुन सैतो हाके बथारजांमानि आबोनि ताबो जों जास्टिस मानियाखो थांनायाव बाहायनो रायमा बेलिवो सिनि थै थांजानाय ताखो परमेश्वर रियां बिनि ताबो जास्टिस मायाखो बनो बथानो ताबो खुला आम गुरि वै दुर्गा पूजा एन्जॉय खाइ चुवाक सिक्रेट नंगै ताबो गुरि तंग हासि आबन बायनां तिनि जतो कयनाय चिनि जतो काला देपानि चिनि जतो बर रंनो जों थानचा तंना हासि आबन बायनि बुवाग्रा संना सावो थानचा तंदि थानचा सालचा जों कप्लायनाय अ थानचा बाय जों जतनो जवाकनाय नरक जतनो तिनि अर बाचावना रनो बां कयनाय जों बसकांगो अबनि जवाब जों जतनो लायनाय राख खायै अ जे बनो बथानो न माजरा मारनायनि आं तिनि मिडियान बसकांते आं कबना मुचुंगो हामबाय।